जाबाय बड' भिलेज मा मोनो बेहाय गासिबो मोनजोबो बर'नि ओंख्रि मा मोनो बेनो जाहैबाय मेन गेटआ बेनो थ' बिदिब्ला नै लोगोफोर गरखाफोरनि न'आ बेफोरबायदि आरोखि नै गरखा भिलेज गरखा भिलेज जोबोद मोजां दिनै फुजा जादों फुजा मेला मानास नेशनेल पार्क फैनायखैजा मानास नेशनेल पार्कनि खाथियावनो नैबे आदिवासी भिलेज हाबनाय नायनोसै सिङाव हाबबोबाय बाहाब दाउ दंबावलायसो नै आरो बर' भिलेजखौबो नायनो थांगासिनो दं नैबे जाबाय बिथांमोननि नै मन्दिर जाबाय बिसोरनि मन्दिर नैबे जाबाय दल दामग्रा दल बेयाव जानाय लोंनाय मोनगोन बेयाव जनानै नोंथांमोना आरामसे जानो हागोन नैबेयाव आरो मोसानाय मन्दिर ना माबा बियो दल दंलायो नै बरियानो बेयाव जानो हागोन दा इफोरखि दं नै इफोरखिजाबो गासिबो मेला जादों मानास नेशनेल पार्क नोंथांमोनाथ' फैखायो मानास नै आरो नैबेयाव बड' भिलेज नैबे जाबाय बड' भिलेज जों दा बड' भिलेजाव हाबबोबाय बड' भिलेज नै एम्फौ लाथा फिसिदो नैबे जाबाय जौ बर'नि ट्रेडिसनेल मा मोनो बेहाय गासिबो मोनजोबो बर'नि ओंख्रि मा मोनो साम' सबाय दाउ बेदर एम्फौ लाथा आदसा मादै मोना अबेनि हा गलागामि अ आदसा नैबे जाबाय इसिं ओंखाम ओंख्रि हाबि संग्रा नैबे जाबाय बर'नि बाथौ दा बेनो आरो नैबे जाबाय मा होनोमोन बेखौ बर'नि मा होनोमोन ओरै फैलाय बाख्रि माइ बाख्रि नैबे जाबाय माइ बाख्रि नै माइ बाख्रि जोबोद मोजां साजायना दोनदो नै जोबोद मोजां नुदों खिन्थु एकदमबारे फेन्टास्टिक हिसानसालि नै नायना ला बेफोरबायदि नै आरो जाहाय दं अमा सावनाय जों बड' भिलेजनिफ्राय दा ओंखारबोबाय नै बेनो जाहैबाय बड' भिलेज बिदिनो गोबां जाथिनि न' दङ नोंथांमोना फैबाथाय नुनो हागोन आरो बरिया नायनो हागोन दा नै बेफोरनो जोबोद नायथाव खालामदो नै बे जाहैबाय गथ'फोरनि गेलेग्रा प्लेन एर'प्लेन हेलिकप्टार नङा हेलिकप्टार नै जोबोद मोजां गथ'फोरनि गेलेग्रा लाबोदो आरो जों थांनोसै दा नैबे ब्रिज थांगासिनो दं जोङो दा नैबेहाय मोसानाय मेथाइ रोजाबनाय बेफोरबायदि प्रग्राम जायो नै बेनो आरोखि
मानास फेस्टिभेल ना मा होनो नै मानास फेस्टिभेल नै बेनो आरोखि नै बेनो नै बेहाय प्रग्राम जायो मोनायाव नै दामग्रा देग्राफोरा एकदम बिदिनो आरो गोबां दखानफोर दं नै जाबो बिखि गोबां दखान दङ नोंथांमोना मा नांगौ बेखौ ड्रेसफोरखौ बायना लांनो हागोन आरोखि नै ओमफ्राय आइ लाभ मानास बेनो अर सायै सायै नायनो हागोन नै अरनिबो माबा दङ अर सायै सायै नायनायनिबो मोनसे माबा दं इहाय सुबिदा दङ नै बेनो आरोखि अब्ला जोङो ड्रेसखै थांला जों थांफिनसै जों दा थांफिननो आखायाव लाबाय बै थोरिनि न'फोरखौ आदिबासि न' बर'नि भिलेज गरखानि न'फोरखौ भिलेजफोरखौ नायनानै जोबोद माने मोजां मोनदों आरो बिदिनो गोबां नुनो हागोन आरो बेरायनो हागोन दङ जों बेरायस्लाबासै दा थांनोसै जोङो नैबे जाबाय मेन गेट